जोंहा बोरायनि बेवाया नैनो जोंखौ इनभाइट खालामनाया सानजौफुनि जानाय लोंनायनि थाखाय इनभाइट खालामनाया नैबेनो ओमफ्राय नैबे जोंनि बाजै सना खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दायो फुंनि 5ता जाबाय ओमफ्राय जों दायो न'आवहा थांगासिनो गुवाहाटीनिफ्राय मादै मोनानिफ्राय ओंखारबोबाय बिदिनो लामाया जि सुनसानखा रावबो ओंखाराखै नै 5ता बाजिबाय दायो ओमफ्राय जोङो फुंनि गारिजों थांनो नागिरदों थाब मोनहैनाय बायदि आरो जोंखौ माने बे जितु टुनटुलिनि बिमायं ना टुनटुलि बिमानि बिब' बेयो माने जोंखौ सानजौफुनि जानायनि थाखाय माने दिनैहाय माने जोंखौ लेंहरदों आरोना इदि माने बारा फैजानायबो जाया नोंसोर लेंहराबा फैयाबो होननानै माने आंनि बोरायखोजों आंखोजों दिनैहाय माने सानजौफुनि जानायनि थाखाय माने लेंहरदों आरोना मा जाहोयो मा बेदर जाहोयो मा मायो नायनोसै ओमफ्रायो फुङावनो ओंखारबोबाय जोङो एसे सान जाबाथाय आरो सान्दुंफोराबो गोरसा जायो खस्थ' मोनोना ओमफ्राय ओंखायनो फुङावनो फैबाय नै लामायाव सासेबो मानसि गैया 5ता जाबाय दायो थ' थांगासिनो जों दायो आइया सिगां मोनहैथारबाय नै आंहा थाबायख'नोनो हायाखै थांगासिनो दङ जों दायो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ बेनो जागोन जोंखौ दिनैहाय सानजौफुनि जानायनि थाखाय लेंदों नालाय ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना नै लामायाव सासेबो मानसि गैया नैखिनियाव फै ओइ फिथा फानदों नै फुङावनो इ सासे सानैल'थार नुबाय आं मानसिखौ ना थाबायबाय थानो हाबा इखिनियावनो थाथ' गारिखौ नेनि थाबायनाबो मोनहैयो आं मालाबा नेनो बानानै जि उनथिग्रा फैबाय आं बुग्लेग्लेनो मैया लाबोनाय ड्रेसखौ गानबोनो नागिरबाय ओमफ्राय मा होनो एसे माने सुसेबनांगोन ना बांद्राय हलं मलं गानबा गाज्रि नुयोना नै बेखिनिया पुरा बन्द गोजा नै बेखिनिया माने फुं सम नालाय दायो ओमफ्राय बेखिनियावनो आरोना जोंनि मादैमोना बाजार खालामो जेनेबा न'नि जानाय लोंनायानो जा जिकुनु जि जोमफोरखौबो माने फिसा फिला नांनायफोरखौ बेयावनो मोनो आरोना ओमफ्राय दाथ' बन्द दासो 5ता बाजिदों नालाय 5ता बेसेबां जाखोथाय ओमफ्राय बिमाया नै पुरा आगोल थांगासिनो गारिबो गंसेबो फैयाखै दासो गंसे फैदो र' बेबो मानसि गाखोग्रा गारि नङा बेखिनिखौ बिरुबारि होननानै बुङो बिरुबारि होननानै बुङो बेखिनिखौ जोंनि मादैमोननिखौ दायो नै जोङो बासावहा गाखोबाय ससे थाबाय फैनानै फुंनि थाबायनायबो जाखाबाय आरोना ओमफ्राय नै मानसियानो गैबाङा बासाव एसे खमथारना दायो ओंखायनो बारा गैबाङा थांनोसै दायो जोङो ओमफ्राय नै दायो जोङो मोनफैबाय न'आवहा मोनफैनानै एसे रेस्ट लाबाय फुंनि ओंखाम जाबाय जाखांनानै ओमफ्रायो दुगैनानै दासो ओंखारबाय आरोना नै 1ता जाबाय दायो टाइमा ओमफ्राय दासो ओंखारबाय आङो नै ओमफ्राय आंनि बोरायाबो ओंखारगासिनो आंनाथ' जाबाय ओमफ्रायो आंखौ थांग्रोनो होदों बेयो जोंनि मादैमोनजों ओमफ्राय आंनि बोराया उनावहा थांगोन न'आवहा एसे खामानि दङ बेनि थाखायनो स' नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि आब'मोननि न'आवहा Let's go नामा जोंनि आनैनि फिसाला बियो आगै जायो आङो लाजिबावो ओमफ्राय दे नों माथो आंनि इन्ट्र'खौ होना होयो न' फै गावआनो दानि होनबाय आं इन्ट्र'खौ होना होगोन नोंनिखौ होननानै थांगासिनो दङ नै दायो बा दख'ना गोदानजों मोजांथार नुदों मोजांथार नुदों दख'ना गोदानजों लामाया देन्जारसो टिकु राजा फैया मानो आं नोंखौ नागिरगासिनो खिनोसो थांफिनबाय खोमा होननानै खिनो खादोंमोन
नोंहा न'आवनो खिखादो खिनायालाय नङा आं फावरियानो जारो ओरैनो नोंहा लाजिलाय लांसिगोन दा भिडिअआवनो होनना होबाय आं लाजिया है लाजिनाङा खिनायाथ' मानसिया सबबो खिखायोना नोंबो खियो आंबो खियो ओमफ्राय नै इसोर सानै मानसिखौबो आं हाथारालै नै ओमफ्राय जोङो दायो मोनफैबाय आब'मोनहानाव ओमफ्रायो दे इखौ बोखारनाय खनसे इखौ बोखारनाय खनसेनो मा संदो बाहेरावनो संदो नै मानसि बुरजानि नालाय गोलैबाय ना दे ने नोंहा बेक केमेराजों खनसेबा मायो दाउ आं उननि केमेराजों देखायनि र' ओमफ्राय नै बाहेरावनो होबाय संनाया इखौ इयाव मा होनांगौ जेबो होआ दा न'आव लागै दोनैथोंसै जा ओमफ्राय थासिगोन आरो नङा इयाव बेदराव मा होगोन जेबो होआ मुदुफुल आलु नै फाय फाय मुदुफुल ओमफ्राय आरो सयाबिना मायाव होनो नागिरदों सयाबिनखौ नानियासो जागोन खोबनोसै आं जाबाय खोबनोसै आं र' खोबदो मा होना होदो टुटुलि आलासि माखाया नै दादै मादै इयो टुनटुलि बिमा इ टिक्लु राजा ओमफ्राय नैबो मादै नै इयो बेवाइ जोंहा बोरायनि बेवाया नैनो जोंखौ इनभाइट खालामनाया सानजौफुनि जानाय लोंनायनि थाखाय इनभाइट खालामनाया नैबेनो ओमफ्राय नैबे जोंनि बाजै सना इ बाजै सनाया टुनटुलि लाबाय थानाया नैबेनिनो टुनटुलि फिसाया नैनि टुनटुलि गेदेरा नैबेनि आरो नैबे बाबु राजाया नैबे बाजैनि सब सोलायलायजोबदो टिकु राजा राजाखौनो बायनो हो ओमफ्य नोङो साखा फुदुंथाय संलाय फैदों नोंनो मिसाबाय नामा गथ' बाखानबा संलाय संलायस' नामखौ मा दोनदों फुमिखौनो दोनबाय नामा नामखौ फुमिखौनो दोनबाय नामखौ ओं जामारदों मोनथाम मोनब्रै नायबाय बिनो फुमियानो ओमफ्राय माबानो मोनसे आं दोननो होननाया मामोनलाय आं बावगारबाय जासमिता आं दोननो होननाया जासमितामोन नोंसोर दा फुमियानो दोनबायबा फुमि थाबाय आरो होमबा ओमफ्राय इमान खोमसि न'आ लाइट गैया नामा हो इमान खोमसिथार न'आ आब'लाना माबा नायगासिनो इ टिभिया नायजायोना नायजाया रिसार्ज गैया ओमफ्राय नोंसानि न'आ मानो इमान खोमसि मा संखो देनाय खनसे बुंनाय अबे मा बुस्थु दे होमबा जाबाय नै अन ओंख्रै अनलासो दाउ नामा गोथाव जादों दे जों थांबावगोन दे दे जानोसै दे जानोसै दे आथुरानो जाबाय जानोसै आरामसे हायावनो जिरायनानै जानोसै अनला ओंख्रि ना अनला ओमफ्राय नैयो दाउ बेदर आलु बानलु नांगोन बानलु हायावनो जमा जिरायनानै जाबाय जोंहा मानसि बुरजा ना गलापि आं एवफ्रामना होबाय ओमफ्राय अनला जिदि जायो मिथिबायना मिथिया ओंखाम खुरनाङा मिथिया ओंखाम खुरनाङा नै बे जाबाय अनलाजों दाउ आरो नैबे जाबाय मुदुफुल आलु दाउ नैबे जाबाय आबौ गलापि नैबे गुमै माया गोथाव गासिबो मा मोनदानाय अनला दाउ आरो आलु भाजा आलुजों बेदर